सामब्राम सेरबाय सारायाव ओमफ्राय नै हामफेया मां संथ्रा आयौ नालागे आं बिदिखौ जाथारा ओहो नहीं देखा जा रहा यार नहीं देखा जा आं जाया बिदिखौ मोनामो नै आंना लोगोफोर अमा बेदर अभी मजा आएगा ना भिड़ो एराखै आंहा नै बेलेगसो एरखादों नैजोंसो एरो आंहा लोगोफोर जोंनि साहा ओरैजाय रिजार्भआव दिनै मार्केट दं आरोना बाजार दं दिनै हाथाय दङ सोरबा मार्केट होनो सोरबा बाजार होनो सोरबा हाथाय होनो दा बेयाव बे हाथायावनो आङो एसे संसार जानायनि खरसा लायनो नागिरदों आरोना बहाय ना बेदर बायदिसिना माबा माबि मैगं थाइगं लायनोसै ओमफ्राय दामानि आं ब्लग भिडिअ बारा होनो हायाखै माखासे खामानिनि थाखाय बेस्थ' आङो एकदम दायो बिराद खामानि सोलिगासिनो दङ न'खरनि खामानि आरोना संसार जाबाय जेथिया खामानि मावखानांगोन भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी दा बेनिखायनो आङो दायो संख्रि बानलु जानायनि माखासे खरसा लायनो नागिरदों देवबार हाथायाव दिनै देवबार हाथाय दिनै सानडे बेहायनो थांसै आङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो ना मा होनो ओरैबायदि गरम बोथोरा हाव नो जोंनि साहा आरोना हादानमोन बेयो दा गामि जाजोब्बाय हादान बायदि नुला आरोना बेहायनो एसे खरलबसे हाथाय जाग्रा जायगा दङ दिनै सानडे नालाय सानडे मार्केट जायो बेहायनो आं दा अमा बेदर लायनो थांगासिनो ओमफ्राय आङो भिडिअखौ माखासे बेस्थ'नि थाखाय बानायनो हायाखै लोगोफोर गाज्रि मोननाङा नोंथांमोना माने आङो लबार आथा फसरदों आरोना बारियाव लबार हानांगौ जादों लबार दंफांनि आथा फसरनो गोनां जादों बेनिखायनो हाग्रा एवनाय मानाय बारि फोसाबनाय बिराद खामानि दाबो आङो नै माने एसे संसार जानायनि खरसा लायनो थांनायखायसो भिडिअखौ बानायनाय जादों नङाबाथ' भिडिअखौनो बानायनो गोसो जानायबो जाखायाखै खामानि मावनानै एकदम मेंखायो दा थांगासिनो गामिजों जोंनि लास्ट गामि जोबथारनाया बैयाव आरोना नायलांबाय था मा फख्रियाव दुगैसिगोनलाय आरो बिसोरना मानसियालाय बोरैलै बेलाय नो मनायाला लागोन माथो मना सना लागोन मा लाबोनांगौ थांसै फिसाला जायो नंगौथ' आरो बावसो जाबायलै बावसुला हाबैसो नङा गियान पानिखौलाय I come from मानिफ्राय Bangalore. गांबेसे लाबोखो मोनलाबखौलाय दा जों थांगासिनो आदाजों आदासो जायो नोगोद गियान पानि दोनथुमग्राखा आसोला दोनख्लायखायो माने फैसा मोनगोन नामा लोंबाबो खामानिखौ मावो आरो मावनाया बे अके दा थांगासिनो जोङो देवबार बाजाराव नायनो हागोन नै जोंनि गामिखौ माने बे प्रब्लेम फैनानै माने आङो न'आव माने दिनै हाथाय बहुद गोबाव जाबाय नालाय बे आं हाथाय थांगासिनो बेदर फवासेल' लानानै अमा बेदर जानो लुगैदों लानानै बेंगलरावथ' मोनजाया माथो अमा बेदर मोनजायो मोनजाबाबो बारा रस गैया बिदि सालानि फाइनालि दायो मोनफैलायबाय देवबार बाजार नै अमा बेदर लांसैलाय नायनि र' नै नोंसो खालामगोन आं नोंखौ भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी मेजेमा डेन्जारखा फिसासो दां फिसासो माइरं बायनो फैसा गैयाना बेनिखायनो बुथारनांबाय
माइरं बायनोबो गैला मबाइल रिचार्जबो गैला आरो फारसेथिं गेसबो गैया बुथारनांबाय उफाय गैया 20 केजिसोल' जागौमोन ना 25 जागौमोन गामियाव नांदों माखासे आदायखौ नायग्रोजोबसै नै दायो बारा मानसि जाथ'आ आरोना दा बेलासियावबा बांसिन मानसि जायो लकेल मैगं मोनो बिराद ओंखाम उखैदों नामा नोंलाय हा जानायाथ' ओंखाम उखैनाय बायदि जाखादों ओइथिं लकेल मैगं नायनि र' आबैया गय खावदों नै गय खावदों बानलु लाबाय फवासे दाहाय लानोसै आरोना लकेल दाउ मोनथ'वाखै बिराद मोजां मोजां नै बहलफ्राबो लकेल मेडिसिन होयि आरोना लकेल मैगं मोनो बेहाय दायो बारा जाथ'वाखै मानसिया दा दसे उनाव बांसिन फैगोन लकेल बाजार ना गामिनि सल्लिस थाखा पवा बानलुआ टाउनावबाथ' बारा हाथायफ्राव हाथाय गिदिराव फरेननिफ्रायसो फैदों नैबेयो नै माने बर' रोङा नालाय ओंखायनो लाजिदों आरोना मानसिया खानायखौ नायदो सेसा खोमोन बायदिसोखा खानायाथ' नुखायोब्रा आं दा खोमोरजोबगोननिखौ नायबाय था गस्लाखौ आं दा खोमोरजोबगोनथ' बिदिथिङाव नायबाय थालाय नोङो फैलाय सामब्राम सेरबाय सारायाव ओमफ्राय नै हामफाया मांस संथ्रा आयौ नालागे आं बिदिखौ जाथारा आं जाया बिदिखौ मोनामो नै आंना लोगोफोर अमा बेदर एराखै आंहा नै बेलेगसो एरखादों नैजोंसो एरो आंहा ओमफ्राय नै आलुजों माजोंथाय लकेल दाउ आलुजों लकेल दाउ ओमफ्राय दालि जहल ओमफ्राय नैबे मैथाजों अमा बेदर जागोन आंहा दिनै ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे स्पेसियेल बुस्थु देखायगोन आं दसे उनाव खिन्थु बिगुरखौ देखायनो हाया बिनिखौ थ' लोगोफोर जोंनाथ' माने फ्रिज गैया नालाय न'आव ओमफ्राय मोनसे स्पेसियेल बुस्थु देखायनो नागिरदों आं नोंथांमोननो नै बे दोबसियाव नायदो मा बुस्थु दङ ओमफ्राय बिनि नाम्बारखौ देखायनो हाया दै लोगोफोर माने कम्पानिनो फैसा हरनांगौ जायो बायदिसिना ओंखायनो आं देखायनो हाया बेखौ माने आं मेंनाय मोननायखायसो एसे लानो नागिरदों आरोना ओरैनोथ' बे निसा जाखाया नालाय माने बिराद खामानि मावनानै मेंदों आं ओंखायनो लानो नागिरदों लबर आथा होनानै दायो दाउ हमनो नागिरदों लिसु दंफाङाव थाबावो जोंना दाउआ बबेथिं दंथाय दाउखौ नागिरदों आं बबेथिं दंब्रा दाउआलाय ओइ नै गोजौआवसो दङ नै लोगोफोर दायो मोनखांबाय ओमफ्राय नै खुरैयाव हायबाय र' नायनि दोनथ'बाय दायो होख्लायनोसै गोलैजोब्बाय एबारसो फार्स्ट टाइम हादों बिदिनो सेकेन्ड बार जाबाय आरो मोदोम जालायगोन माथो
नै गानलेटा नै मादि जादों जायोलै इसोरो गानलेटा बाथोन देजानो लांनांसिगोन ए बोदा